Hello everyone, welcome to my channel. So guys, asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं, इसोरनो आंबो मोजाङै दं। ओमफ्राय लोगोफोर जोंहा दाख्लैसो WWE जानानै थांदोंमोन मोनसे बुलायलायनाय फाइटिं ट्रेनाव। ओमफ्राय दा नै हटेलाव बा मार्केटाव बुलायलायबाय जोंहा आरो फिन खेबसेबाव दाख्लैनिया मोजां जायासै, अपेनलि जायासै आरो दायो अपेनलि मोजां जाबाय आरो पाब्लिक प्लेसावनो आरो बेबो बुलायनाया फाइटिं एकदम दुसिं होलायबावनायसो। मा मानसि बेलाय मा अबेनि मानसि बेलाय मा मानसि जोंथ' मिथिया बेबादि मानसि ओमफ्राय नायनो गोसो आरो बे भिडिअ क्लिपखौ आं लाबोलायबाय। दाख्लैनि बुलायनायाथ' बारा मोजां जायासै, ओमफ्राय आरो एबारनिया एसे बेलेग आनरेटेड एकदम डेन्जारखा। दख'ना बुलायखादों, मा होनबावनो आरो बिसोर सिख्लाफोरखौ डेन्जारखासो। जिम लाग्रासो आरो सासेयाथ' रमायना मा बेयो निजिरा बिनानावा ओरैबायदि बुलायखादों, जिम लाग्रासो, बडियाबो गिदिर गिदिरखा, मथुथुखा। मैदेरा सौबाथाय थांफाखागोन, नामावल' मैदेर खिन्थु। ओमफ्राय बै मथुथुजों हानाय नङा बायदि मोनदां बुलायलायबा। डेन्जार नुयो माथो बेखौ। जिम लाग्रासो ना बियो, जिम लाग्राया एसे डेन्जार जायोना। ना मोदोमाल'सो गिदिर नामा, ना मैदेरासो हागोन आं बेखौ बुंनो हाला। ओमफ्राय मोजांबो नुथाराखै बुलायलायनायखौ, एकदम गोजाननिफ्राय खेबनायसोना बुस्थुआ। ओमफ्राय आदैमोन बे भिडिअ क्लिपखौ नायदों नोंसोरो, बुलायलायनायखौ माबायदि जादों कमेन्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय सोर देरहादों, सोरनिया साबसिन जादों बुलायनाया, बिदिबा नै भिडिअ क्लिपखौ नायना होदो। बुलायबाय आलु मुवा बुलायलायबाय बुलायजोब्बाय फिनखौ नुबायलै नुबाखाया बुलायबाय थायोसो बुलायबाय थायो, दाखालिबो बुलायदोंसो। kan dia enggak kayaknya. Kan dia ya. Dale, te recibo vida de los niños. Ay, niña, no, no, le. Ay, bye. Ay, pindah kali ya? Hah? Ubi. Sini. Ubi di sini ya? Taruh ya kan? आदैमोन बिदिब्लाथ' बुलायनायखौ नुबाय, भिडिअ क्लिपखौ ना मा होनो, आरो नेक्स्ट टाइम बुलायबावगोन आं बेखौ आसा खालामदों।
मिटिंसो जागोन ना बुलायबावगोन आरो बिदिनो देखायबावगोन पाब्लिकनि गेजेराव बेखौसो नेना थानांसिगोनलै जोङो ना मा होनो लोगोफोर ओरैबायदि डेन्जार बुलायदों आरो ना जिम लाग्राफोरसो माखासेथ' आरो ओमफ्राय ओरैजाय मैदेर डेन्जार नङा मैदेराबो हाग्रानि देरसिन जुनारा बेनो जाहैबाय मैदेर फाग्लासो रावबोथ' हाया बेजों आरो दा ओरै जिम लाग्रासो नै बडि बिल्डार मानसिजोंथ' हाया मा होनबावदों आदैमोन ओमफ्राय जेखियानो जादोला सोरबाफोर गोदानब्ला भिडिअखौ नुसनफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच गाइस आदैमोन लाभ इउ टु अल बाय बाय